Red One. We say Thank you Kumpui Kumpui ni channel Bhaimabai Sini Pantui on behalf of Pantui Senggalake Hambaya Pare Sini Pantui ini semi-final tunai Sini Pantui 2005 ni semi PSS aboni full meaning ka Pantui Sporting Society जों जत स्पोर्टनो पार्टिसिपेट खालायो स्पेशली जोंनि फुटबल हंगांखाय जों आस्तबल ग्राउन्डनो डेलि थाङै दङ ताइ हि लामा जोंनि खेला दङ टुर्नामेन्ट दङ भलिबल दङ बैडमिन्टन दङ एभ्रि इयार जों चलेरि दङ हिंगे दिनै जे अ जागा जों सेमिफाइनालाव गासैबो बागै दिनै बोखा एकदम पान्तुइनि जे मेम्बार जतनो बोखा दंथकजाक हिंगे ताइ जों खेला नायनायनि बागै ताबो वेट खालाय दङ हिंगांखाय अ जागावो जों जे पान्तुइ स्पोर्टिं ससाइटि शुधु बिनापानि सिमिया जों अल तिरफ्राव गुरिनाय इभेन्ट जोंनि फुटबल सिमिया जोंनि खेला दुला सिमिया जों अमनि लगे लगेबो जों बिथिबरा इबो बागो एरपरे जों रिबो बागो जोंनि जत्त जे फान तंसाक जों सुक जायगा फानो जोंनि बर' एमन जागा दङ जे रमदि जों खेला थांगांखाय जोंनि चेराइरक दाबो जों मोजाङै दङ जोंनि चेराइरक खेला दुला हयते एबय हासालै थाङैनाय बर' गुबुन जागाव खालाय दङै बेखा आ जागाव थाङैनाय बर' फाइमियां दंखा स आबनो जों वान सुगुइ जोंनि पान्तुइनि जे मेम्बार दंनाय र जों आबनो बेमतिके तिसाइ फाइमान जोंनि चेराइरक बमतिके नेसा हयते मुक्त खालाय तुइ फाइमान आबनो जों डेलि वान सुगुइ जों टुर्नामेन्ट शुधु जों काप बानायनि बागैया जों बरंनो जों खुरुंना नायो जे आगरतलाव जोंनि अफिस दङ पान्तुइ तिप्रासानि अमनो कायसा अफिस जों खालायमांखा जों जेरै फेसिलिटि नुगै फाय दङ जत राजनीतिक दल धर्मनि दल जत दं किन्तु चिनामंखाय नन रिलिजियस नन पलिटिकल जोंनि कायसा संस्था अ संस्थातै जों जोंनि जे वानसुंमानि न जों जोंनि बरंनि थानि उसुंना मुसुङो जोंनि बरकनि जे गाहाम हामिया तामत जों आबनो तिसाना मुसुङो फर द वेलफेयर अफ द सोसाइटी जोंनि जे वानसुंमुं स्पेशली ताबो जे चेराइरक बरक जे लामा सित्रा हिमि तंखा बरक लेखा फरा बोखा ग्रै बुमा बुफा ब्रंनो साबो बरक खानालिया हिंगे आमनो साबो खालायनाय सोसाइटिनो साबो तिसानाय सो जों अमनो वानसुगो पान्तुइ स्पोर्टिं सोसाइटिवो शुधु आं सिमिया और जत डिपार्टमेन्टआव चाकरि खालायनाय जत सोसाइटिनि बर' तिरपुरासा जत जागानिनो चिनाबा इनभल्भ दङ जों आपतिखैनो जों वानसुगै दङ जे चिनाव जे पान्तुइ स्पोर्टिं सोसाइटिनि बिसिंतै जों बंनि सोसाइटिआव हाबै ब्रंनो बेखे बोखा किफिलि तुबुइ जोंनि जे जोंनि गानागिनि स्टेट र जेमन मणिपुर र निनि नागालेण्ड र आसाम र बरक बेंतिखे डेभेलपङै दंखा बरक एमन साका काय दंखा बंनि कायसा आं सिगाङाव आंनि फ्रेन्ड ब नागालेण्डनि मणिपुरनि नागा अ नागा बसाव बखा डक्टर आनिर बासा दङ बसाव तामहनै सिनि पाराले UPSC निनि जे IAS अफिसार निनि डक्टर इन्जिनियार के तो सानासि कक्रे बंग्रा एमन खाय डेभेलपङै दंखा बसाव चिनाव नंगरबा आं मानिबा बर' रक हाइ रेशननि माइरं मानै सिमिसे दंथगै दङ কোনো কাম খালাইনা मुसुं जायगा इनका आबनो नुफैनाय आंबो पान्तुइनो शेयार खालायका पान्तुइनि बर' राव आबनो उद्योक्ता नावैनाय जों बमतिके चिना आगरतलाव जेरै नस्त दंनाय फेमिलि दङ आ फेमिलिनि बर' राव जों बमतिके पुसुगैमान बंनो पुसुगै जों बंनो बेखाय साइमान सावैनाय बेखाय तिसाइ तुइ फाइमान अमनो चिनि पान्तुइनि उद्देश्य पान्तुइनि भिजन पान्तुइ तिनि तंनाय पान्तुइ लं लिभ आनि बुंखाय Sanjeev Devarma, advocate, ang Pantini kaisa president. Mami kunci cara gol. Halo, tampil, ya, tampil, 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 tampil,
নিষিদ্ধ এই মাত্র দল মাঠে হাতারে থাকবে Bol tabuk mabni kini kita bol mana ni aku ni bol nak kena tangan no tabuk mana ni aku ni hanya bol nah mana jam kaya lagi na boleh nak thok tabuk panting ni aku ni bol panting lagi kamu kaiman panting ni aku ni Nah, kita stop kayak gini. Still full of running, and he's doing so. Albur kaman lupa borok. Lah kita. Dengan panik klub. Nomor saya. Hah? Kamu dong. कुछ करिए नस नस मेरी कुछ करिए बस बस बड़ा बोले अब कुछ करिए कोई तो चल सिद्ध फड़िए तू बेतरी जो जान मरिए हाय कोई तो चल सिद्ध फड़िए तू बेतरी जान मरिए Jorona bisa. लड़ती पतंगों में भिड़ती उमंगों में खेलों के नेरों में पल खाती रेलों में गन्नों के मीठे में खद्दर में छींटे में ढूंढो तो मिल जाओगे तब तब गीतों में रंग है समाज निखरे और खुल के आज बिखरे
मन जाए ऐसी होली रग रग मचल के बोली दस है ना मस है जी जिद है तो जिद है जी किसना यूं ही पिसना यूं ही पिसना यूं ही बस कर ले कोई तो चल जिद फड़िए तू बेतरिए या मरिए हाँ कोई तो चल जिद फड़िए तू बेतरिए या मरिए 콜백, 산행, 콜백. कुछ करिए नस नस मेरी ताया खड़े कुछ करिए
करिए बस बस बड़ा बोले अब कुछ करिए ओ कोई तो चल सिद्ध फड़िए तू बेतरिए या मरिए हाँ कोई तो चल सिद्ध फड़िए तू बेतरिए या मरिए yang bayar. Ada pori ke kali yang taruh deh. चाइना बॉडी ब्रांड भिड़ती उमंगों में खेलों के मेलों में पल खाती रेलों में गन्नों के मीठे में खद्दर में छींटे में ढूंढो तो मिल जाओगे किताबों गीतों में रंग है समाज बिखरे और खुल के आज बिखरे मन जाए होती रग रग बदल गई दस है मस है जी जिद है जिद है जी किसना यूं ही पिसना यूं ही बस करिए कोई तो चल सिद्ध फड़िए तू बेतरिए या मरिए हाँ कोई तो चल सिद्ध फड़िए तू बेतरिए या मरिए Dia ni boleh saya satu. Nak lepasin ni lah. Ambil tu cara saya deh. हिम्मतें बढ़ाता है